खन्थाइनि मुं गोजा थैनि अखा। गोरबोनि मेगनखौ बेखेवब्लानो बोहैयो मेगन थाइनैजों मोदै। हादों गोजा थैनि अखा, लोमलाबाय मुलुगा जेरैबो थैजों थै। खोमसि स्रि स्राय हर गेजेराव जेब्ला आं उन्दुनो मेगन मेसेबहां जायो, हांमा सुरै सुरै गाबनाय खोनायो बर' बिमानि। आन्देर जायो आंनि मेगना रोन दावहा दावराव दावसि जेरैबो। खारखाव खारसि गोग्लैसोना थानाय गोथै सोलेर, गावजों गाव बिदा फंबायनि। गाम्बारि सिख्लानि गरायनि आथिंनि सोदोबा सैथो आरो हारि रैखाथिनिमोन। जोंखोल खोल थुंग्रिया सुथुरनि गोदोनाखौ दानस'योमोन। नैबे मुलुगनि थुंग्रिया बिमानि बिखाखौ सिंखावो, गोजा थैनि अखा सिरिहोयो। सिगुननि खाफाला गेवदों, सियाला थुरि बारियाव गाबनो बावदों। जानाय लोंनायनि आदारनि आंखाल गैया जादों। जारिमिन बिलाइनि हांखोआ गोजा गाबनि थैल' थै। सहायनो हायाखै बर' बिमानि बिखाया, थावरिनो हायाखै गावनि फिसाफोरनि गुदुं थैनि अखायाव। गाबदों हांमा सुरै सुरै आलाय सिलाय जानाय, सेरखाय बेरखाय जानाय बर' हारिनि दिखारा। गोजोन्थों, खुलुमबाय।